जिया खुनु खबर गैया दबर गैया नोङो मावलाबायनाय रायजोबो जगाजगबो गैया बे जानो हाया गुरै जोंनि सरकार जानो हाया रायजोफोर बेदिखौ सरकारखौ जोङो नाङा जोंनो आरो जोंनि सरकारा बिदि जानो नाङा जोंनि सरकारा बिदि जानो नाङा रायजोफोर सुखु दुखु गोरिब गुन्द्रानि सुखु दुखु जेब्लाबो खोनासंनाय जेब्लाबो खबर लानाय बेसो जोंनि सरकार जानांगौ आरो बेनि थाखायसो जों बे बिटिसिखौ दादों ओरैनो दायाखै रायजोफोर आरो बिटिसिखौ ओरै मोनाखै साफा सानैजों बिटि लाबाखै गोबां मानसि जुजिनानै सोरबा बुथार जादों सोरबा बुख्रुब जादों सोरबा न' बां सावजादों सोरबा जेल जादों बेबायदिसो मोननाय बेखायनो बेखौ खस्थ'जों मोनदों जेब्ला बे सालायग्रा मानसिफ्राबो दुखुखौ नायनांगौ निदान खैफोदखौ नायनांगौ आरो बेखौ नायनो रोङाबा रायजोफोर जोंनि थाखायबो राजनिथियाबो देरसिन नंखाथारा रायजोफोर नोंसोर जोंखौ नायनो रोङाबा अननो रोङाबा जों मोनसेखौ नांखा जोंनोबो नङासै होनबा रायजोआसो देरसिन रायजो जोंनिया बे आइ आफा गोरिब गुन्द्रा देरसिन आइ आफा गोरिब गुन्द्रा जों देरसिन सानो राजनितिखौ जों देरसिन साना बेखायनो जेब्लानो आइ आफा निदान खैफोद जायो अब्लानो जों माने आइ आफाजों लोगो लाफानानै आइ आफाजों जों थांनानै खामानि मावहैयो रायजोफोर आरो जों बेखौनो मावलांगोन आरो मोजां जुदि खोनासङाब्ला एफा गोबाव जाबाय नै दाथ' खोनासंनांगौमोन मोजां खोनासङाब्ला खिन्थु आन्दलना आरो जाबावगोन रायजोफोर गिदिर जालांगोन बे आन्दलना गिदिर जालांगोन आंखौ दहाय माने पुलिसा दहाय फुंनिफ्राय बुंहरदों माने जाहाथे दावराव दावसि जाया माने आन्दलन जाबाय था खालामबाय था जाहाथे दावराव दावसि खालामा बेनि थाखायल' नोंसोर एसे थाल लादो होनदों आरोखि आं माने जोंथ' दावराव दावसि खालामनाय नङा सान्थि खालामलांबाय थागोन खिन्थु एसेबो खोनासंथाराब्ला रायजोआथ' बिग्रायगोन ना बिग्रायगोन रायजोफोर दा साबधान जानाया मोजां बे फाग्लिजराव रायजोफ्रा बिराद मोजाङैनो माबादोंमोन हा सेरनो नागिरनायनि हाखौ दाला जोंनि हाखौ नाङा जों होआ होनदोंमोन 3900 बिगा 3900 बिगा हाखौ गभर्नमेन्टआ सेरनो नागिरदोंमोन दा जों बादा होबाय बे खबरदार बे गोरिब गुन्द्रा रायजो राजा मावनानै जानाय बे हाखौ माबा लानो नाङा होननानै जों बुंदों थेवबो थांसोमबाय थायो पुलिस बादाबो मानिया दाना बर'आ बिग्रायबाय दाना बर'फ्रा बयबो रागा जोंबाय दानिया बर'फ्रा रागा जोंबाथाय थोंबाथों थोङाबा बाथोन होननायसो बर'फ्रा मोनसे खोथा दं रायजोफोर नङासै बुंब्लाबो मानियाखिसै बादाबो मानियाखिसै दाना आइजोफ्रा हरनि मोना बे पुलिस गारि थां नामा मोनायावनो मोनानि 3टा 4टाबानो पुलिस गारि थां खोमा नेबाय थाग्रा जाबाय दाना आइजोफ्रा हा सेजानो दिखार जाबायना गावनि मावना जानाय हाखौ सेन लायोब्ला बयबो दिखारनांगोन ना नै दाना एखेबारे बयबो पुलिस थांनायखौ नोजोर होबाय 3टानिफ्राय आराम्भ एखेबारे हासिब लायलाय ओंखारबाय उन्दुनाय गैया जानाय गैया ओंखाराखै होनबा बेबायदि रायजोफोर आं बेखौनो बुङो दिनैबो बे पुलिसखौबो बुंलुबाय जायो पुलिसफोरखौबो साबधान पुलिसखौल' साबधान हक किमान दिन ইয়াত বাধা দি ৰাখিব ৰাইজক ৰাইজে গন্ধ ভুগি থাকিব ৰাইজে বেয়া গন্ধ খাই থাকিব আৰু আমি বিদ্যুৎ মানে বিৰোধী কৰিব নোৱাৰো আমি কথা ক'ব নোৱাৰো কি আইন আছে এইটো কিবা আইন আছে माबा आयेन दं नङा बिदि जे जों एथ' असैज्य मोनाम जाबाय थाबाय सैज्य खालामनो हायि बायदि माबा जाबाय गन्द'आनो थानो हालिया जोंनि फिसा फिसौफ्रा लेखा फरायनो हालिया स्कुलाव फैनो हालिया मोजाङै बे जायगानि मानसिया मोजां थानो हालाय मोजां बार मोनजाला बेमार आजार जाजोबसै गासिबो फिसा फिसौफ्रा अब्ला जों सिरि थाबाय थागोन नामा सानसे सिरि थानो नङा ना अब्ला बे जायगायाव बिग्रायनाय फैगोन रायजोबो बे जायगायाव बिग्रायनाय फैगोन अब्ला नोंसोर बे पुलिस फाथायलायनायब्लाबो हमनो हानाय नङा दा जोंबो दिनै बुंदों जों दावराव खालामा मा खालामा खिन्थु सानसे नों बेखौ दबथायना दोनबाय थादो सानसेथ' जागोन ना जोंनावबो दा बे माबा फाग्लिजराव जादों रायजोफोर फाग्लिजराव रायजोफ्रा एखेबारे ओंखायनो हासिब गंसे सिबलानानै बिराद गिथाव रावबो माने साहस खालामाखै हासिब लाना ओंखारबाय रायजो राजाफ्रा फिसा बायै ओंखारजोब्बाय बयबो एखेबारे थैथां जों थेवबो बे हाखौ हगारा बेबायदि मोनसे आन्दलन जादों रायजोफोर दा पुलिसा जोंना क'क्राझार पुलिसा आंखौ सोंदों बे हासिबखौ मानो लायो एसपिआ बुंदों आरोखि बे हासिबखौ मानो लायो हासिबखौ लाया मोजां जागौ नामा गाज्रि नुयो मा नुयो हासिबखौ मानो लानो आं बाय बर' हिन्जावफ्रा माने रागा जोंब्ला दिखार जायोब्ला एकमात्र उफाय हिसाबै हासिबखौ लायो होनबाय आं हासिब लायो आरो मानो हासिब लायो बे दिखार जाब्ला रोनसोन्द्रि जानायबो जाखाङो बर' हिन्जावफ्रा ओरैबायदि माने
माने बोरनाय बादि जांख्रिनाय बादि फैयो मोनसे धौ फैयो मोनसे मन'बल फैयो जै हासुलाबाय मोनसे मन'बल फैयो बिराद मन'बल फैयो आरो बेजोंनो बोलो मोनो खिन्थु हासिबजों मा खालामनो बे पुलिसनाव लावथि दं सिलाइ दं मा खालामनो बे समाव रावबो सिलाइखौ सिन्था खालामा बर' हिन्जावफ्रा हासिब लाबाथाय नों लावथिबो सिन्था खालामा सिलाइबो सिन्था खालामा खिन्थु बोरैबाफोर जुदि हासिबजों रागाजों बुनांगौब्ला बुनो मोनब्ला बे रानजिं खुजिं थैगोन बे फाब नांनानै होननानै आं माबाखौ एसपि बुंना होदों आरोखि रानजिं खुजिं थैगोन बे फाब नांनानै बर'फ्रा बिदि फोथायो हासिबजों ओइ रागाजों दिखारनांनाय हासिबजों जेखिनि माने बुबाय बे रानजिं खुजिं माने फाब नांनानै सुवा जानानै थैयो होनदों आरोखि हाब एसपिया बिदि जामारो नामा औ जायो होनदों आं बर'फ्रा फोथायो आरो गोदो गोदायनि बे माने बे जाम्बा जाम्बिफ्रा এই গাঁৱৰ ৰাইজ সংসাৰ কৰা জাম্বা জাম্বিসকলে যিটো বিশ্বাস কৰে যিটো বিশ্বাস মানে বিশ্বাস লৈ আহিছে बेफोरनो माने सैथो आरोखि बे जायो बेखायनो बे गिदिं आरोखि ओमफ्राय बुंबाय बेल' नङा हासिबजों बुबा सुवा जानानै थैयो बेल' नङा आरो बे हासिबजों जुदि बे दाउसा बावरियाफोर माबायाव गलांदोंब्ला अफ्रियाव गलांब्ला दैयाव गलांब्ला बेखौ बोखांनानै हासिबजों खोबनानै बारोब्ला बेजों हामो हासिब दाउसा बावरियाबो हामो आं बेखौ खोन्थादों आरोखि ओमफ्राय हाब हासिबा बिदि गुन दं नामा औ दङ हासिबा जोंनाव बिराद बिदि दं आरो बेल' नङा सोरबा ओरैनो माने सोरबा माबालाबायनायफोर बखिलाबायग्रा बार नांनाय होनना बुंना खायबा बखिलाबायग्रा दंब्ला सोरबा ओरैनो माबालाबायनाय गोब्रामलाबायग्रा जादोंब्ला मानसिया बेखौ बर' हिन्जावफ्रा हासिबजों उनथिंहाय बुज्रावना होयो थु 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 होनना बुज्रावो बेजोंबो हामो होनबाय आं ओमफ्राय हाब हासिबा बिदि दंना बिदि गुन दंना आं बाय बिदि गुन दं बाय एसपिखौ आरो बिदि गुन दं दाना पुलिसफ्राबो खोनाबाय बेखौ पुलिसफ्रा खोनानै दाना ओरैबायदि गिबाय बुजानो दाना ओजोंहाय आरो बे हासिबजों बुनानै जुदि बुजानानै जुदि रानजिं खुजिं थैयोब्ला सोर बुजानो नालाय नङा होमबा सोर बुजानो बेखायनो दाना गावजों गाव नाथ्रोदलायबाय थाबाय हा बर'फ्राबो बर' पुलिसफ्राबो खायदा गोरों बुंना होबाय हारसा पुलिसनो नोंगौ हासिबजों बुबाथाय बिदि जायो होनना बुंबाय हारसाफ्रा गिनानै खाथियाव फैला दाना ओमफ्राय बर'फोरखौ थोनसै नोंसोर आवगै दोन आरोखि दा बर'फ्रा आवगै जों बुजाया बिदियाव जों राननानै फैगोन ना जोंहा गथिखे आं बुजाया नोंसोर आवगाय रावबो आवगायलाया आरोखि उनाव थाङै माने एसपिया मा बुंखो जे बे हासिबखौ दालासै जेबो दा खालामसै बिदि जाबाय आरोखि आं बाय हासिबखौथ' लानो जोंथ' लाया खिन्थु नोंसोर थांबाय थाबा लाखागोन ना बयबो खुद्रिगोन दिखारनांगोन आरो दिखारनानै बुब्लाथ' जाखागोन बे आरो हासिब लानो ओंखारबा माबा जागोन दा उनाव बुंबाय जों थांलिया पुलिसफ्रा थांला बे दिननिफ्राय जोंबो थांला हासिबखौथ' जाला बेनिफ्राय देरहादों रायजोफोर जोङो बे हासिब मोनसेजों देरहादों रायजोफोर बे हासिबा ओरैबायदि धौ थांदों जेरावबो बिटिसि ओनसोलाव बयबो बे मेसेजआ जेराव थाङाखै जे बे आन्दलना बासबारि फाग्लिजरा आन्दलननि धौआ मबाइल जेराव थांजोबदों जेराव मोनजोबदों बिरादनो बयबो हासिबनि घटना बयबो मिथिजोबदों दा नै बेनो प्रमद बर' सरकाराबो बे भुल मावनायनि थाखाय बे हासिब सिबनायनि बारजोंनो दिनै साफा सुस्रांलांजोबजाबाय नङासै पावाराव फैयाखिसै बेबो 5 बोसोर रायजो खुंखानाय पावाराव थानाय प्रमद बर' सरकाराबो बे हासिब आइजोफोर बर' आइजोफोर हासिब सिबनाय लोगो लोगो बे बारजोंनो साफा दा जोंनाबो साबधान जाखा हाग्रामा मोना जुदि बिसोरबो खोनासंनो गोसो गैयाब्ला दाबो मोजाङै रायजो राजानि माने दुखु दाहाखौ खोनासंनो गोसो गैयाबा बुजिनो सेस्था खालामाबा बे जायगानि मानसिफ्राबो हासिब लानो ओंखारनांगौब्ला बे हासिबखौ सिबबाय बायोब्ला बे बारा साबधान बिपिएफखौ सुस्रांजोबगोन गासिबो थाल मोनाखै बिसोरो नङासै बे बिपिएफ सरकारा सुस्रांजागोन थाल लाखादों बे हाग्रामा मिथिनाया मोजां आं दिनै बुंहरसो लुगैयो बेखौ खोन्थायनाया मोजां हाब हासिब लाना ओंखारनो नागिरबायलै एबार फाग्लिजरा बादि जायोब्ला बेनिखायनो रायजोफोर आन्दलना जागोन रायजोफोर जोंहा गिनाय बाथ्रा गैया गिनांगौ जेबो गैया आरो जोंनि आन्दलना डेम'क्रेटिक जागोन आरो जोंनि माने अधिकार बियो जोंखौ थांनानै थानो होनांगौ जोंखौ सुख गोजोन थांनानै थानांगौ जोंखौ गोजोन बार जानो होनांगौ बेयाव जोंनाव बबेबा इन्डास्ट्रि खालामफैनानै बे जायगायाव दाउखि मोनामोनाय बे जायगानि रायजो राजाखौ असान्ति खालामनाय बेबायदि खुनु दिन आयेन गैया आरो ट्राइबेल एरिया बे ट्राइबेलजों लोगोसे इसिबां माने गोरिब दुखि थाफानाय जाथिफोर दङ बे जों एखे जाथियानोसै बे सोरबा बे राजबंशीफोर एखे আমার বংশ সব আমার ঘরের মানুষ নয় জানো আমার পরিবার একে পরিবার এটা সময় একে আসলো
আমি একেলগে আছোঁ এতিয়াও আছে য'ত আছোঁ যে বড়ো মানুহ আছে এইবিলাক এই মানে বেকৱাৰ্ড এৰিয়াত যদি এনেকুৱা দুৰ্গন্ধ যদি খৰাই দিয়ে बेबायदि जुदि इन्डास्ट्रि आरि दिए बेखौ बिराद गाज्रि ना बियो गथिखे बेखौ जों सैज्य खालामनो हाया रायजोफोर बे आन्दलन जागोन आरो आन्दलन जरदार जागोन बेखौ जों होबथानो हायो आरो लोगोसे मोनसे खोथा जाबाय मा दा आरोबाव बे हाखौ नैबे बे जे माने दाउ फार्मनि बे नैबे हा बे हाखौ 100 बिघा हाखौ DIC नो होदोंमोन DIC आं बिनि लेखाखौ बुथुमना लाजोब्बाय DIC नो होदों